Motorसो दै लामाया फाग्लासो नुबाय आसोला लाखिबावनायसैलाय नामा mau लाखिनो माथो मावनाय गेलेदो थो खोआनोला फाग्ला जायोलै नोंस्रा आं बेनि थाखायसो फैखादोंमोन दासो लोगो मोनदों फाग्ला खोहाखौ समायना जेबो नुथाखसै दा गाहायावहाय नोंसोर नै सागोरफोर बायदिसो नुबाय नै हेलिकप्टारा बिदियाव नुयो नैखौसो देन्जार जनानै जोमैनि गेजेरजों जिसो फैगौ नै दे गाहायाव थांनानै आरो दंबावो मोनसे समायखौ मोनो बे साबसिननाय दा बेयाव दा जोमैया खिखोमा दङ लामाया बिसोखालै इवान ओंखाया बिसोखा नै जायगायावनो माबा खालायनायनिखा दाबायदो दे सिगांदो Miki sungai betul lokal lama ya. Pika. Miki trompetnya pikirnya sungai betul lokal. Ada ni lama juga. Sana ada lama ke. Mata di sini kan ni yang cumi kesemuanya kan mungkin ya lama tu. Kenapa nak kena nak kaya? Nak kerja ni dah kena nak kaya. Susah nak kena nak kaya. Itu kan. Tak boleh saja. Kau baik salah. Siapa yang ni bah? Kacau salah tu ya. Migi sungai namanya. Migi, pikirnya sekarang ni sih lamanya ni. Ini sih kesulitan ini nak kita. Bayi, dah berjumpa ye kesulitan, mana aja. Bayi, bayi, hasil awak siapa di kesulitan hasil awak. Bayi, deh, ye kesulitan.
एकदम जायगायाव खालि 2 मिटार खालायबांखा 3 मिटार खालायबांखा Thế đừng nghĩ vậy. Salah nih di sini kalau pula, jago. Sini susah ada, Sandung nang dan lainnya goजौसिन जायो. Akan nang ini deh. Sandungnya. Baik, gua begini ya.
samsung mana? Plan ne? Balik pun. Mereka kita orang mana jangan sampai. Maba semua. Maba semua. Dulu semua. Terus nggak boleh lagi deh. Tapi cinta kita dah ni dia pergi jadi orang. Orang ni pilih lagi kita juga semua dah. माजों लायस'देना बै समाव दासो गारि मटर जाबाय बै समावलाय माजों लायस'नानै जाखो बिसोरो बैसोर लामा गैयामोन ओहो माजों खायसे दिहुननाय बिसोरो बै जेनेबा सानसे लाबोयो बै सानसे साननैसो लामा थाबायनानै सानबैसे बे लाबोनायखौ जाखो बै सानबैसे थांफिनखो सानबेसे रोगानाय खेबसे थांबाय आरो बेबायदि लामायावहाय सानसे साननैसो सौहैया ओहो जेला सौखाबा थाबायनानैहाय नागिरसे गन लानानै थाबायबोनाया आरो बेखौ थफ्ला बानानै आरो जोंनि आसामाव मालानो माइरं मोननाय नङा नांगौ गावसिनावथ' गायनाय